गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल लोगोफोर आं दिनै मोनसे आपडेट लाना फैलायबाय ना नोंथांमोना भिडिअखौ नुखांबाय जानो हागौ फेसबुकफोरावबो बिराद भाइरेल जादों आरोना लोगोफोर शेयार खालामनायजों लोगोसे बिराद भाइरेल जायो आरोना लोगोफोर बेनिखायनो फंनैसो बाथ्रा बिखय बुंनो नागिरदों कनजिता बर'नि हौवानि आरोना जेनेबा आन्डारपेन्टजों मोसानाय मोनसे भिडिअ क्लिप माने सासे माने फंबाय ना बिनानावखौ आं माने फेसबुकाव माने हिस्टरि होनाय नुदों लोगोसेयै बे भिडिअ माने इउटुबावबो मोनहैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबानो मिथिखागोन नोंथांमोना निस्सय नुखांबाय खोमा नङा होमबा लोगोफोर आरो लोगोसे बिसोरो माने सिगांनि खेबावबो माने हिन्जावखौ माने बिराद गुसुं गुसुं खान्दा खान्दा भिडिअ बानायो होननानै बै लन्थं जुगनि भिडिअ मोनसे एलबामबो ओंखारदों लोगोसे बे संजोंनो माने इयो माबानायाव माने गामिनि मानसिफोरा गाइडलाइन हिसाबै बा जेनेबा बेफोरबायदि माने आनलिगेलनि हिसाबाव माने बिसोरनि भिडिअखौ नुनानै माने इखौ माने एसे गामिनि मानसिफोरा साजा होनानै माने एसे माने मोजाङाव लाबोदोंमोन आरो दा साननैसो जालायबाय माने हौवाया माने आन्डारपेन्टजों माने मोसानानै ससियेल मिडियाआव देखायनाय नुदों आरो जेनेबा दै ससियेल मिडियाआव मोसानाय नुदों आरो जेनेबा ना दैदेनमोन लोगोसेयै कनजिता आरो माबानि कनजितानि हौवा बिसोरखौ माने साननैसोनि गेजेराव माने बिराद जावलायनाय नुदोंमोन आरो दा नायदों माने हिन्जावजों हौवाजों गोरोबफिननानै बेफोरबायदि माने आन्डारपेन्टजों माने भिडिअ बानायनाय नुनो मोनदों आरो नोंथांमोना नुनो हागोन लोगोसे आरो दैदेननि फंनैसो बाथ्रा कल रेकर्ड दं आरो कल रेकर्ड नोंथांमोना खोनासंना लाग्रोदो आखला बांद्रायबायलै आं दिनैनिफ्राय लोगो जानाया बन्द' बिसोरजों जावसि सालथे नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंबाय जानो हागौ जेनेबा खोनानानै बोरै मिथिखो बा बोरै बुजिखो माबोरै माने अकस्मात बिदि जानो हाखो नोंथांमोना साननो हागौ आरो कनजिता मोनजों लोगोसे दैदेनमोनजों बिसोर मा थांलाय फैलाय आलासि जालायनाय बा मोनसे एलबाम बानायनाय बा मोनसे माने सर्ट मुभिफोर बानायलायनायमोन बेफोर माने बिसोरो दा माने दैदेना मा बुंखो माने बिराद जावनो खोन्थानाय बा एसे माने गाज्रि मोनफिनलायनाय जाबाय आरो बिसोरो साननैसोल' आरो दै बिसोरनि गियान आखलखौ जों सब मिथिजोबखायो आरो ससियेल मिडियाआव ओरैबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ खालामनो ना जुजियो ओरैबायदि जावलायनो जुजियो नोंसोरो बेफोरबायदि खालामलायोब्ला बोरै जाबावगोन नङा होमबा लोगोफोर दा माने दैदेना माने कनजितामोनखौ नायनो हाला जेनेबा एकदम लोगो जाला होनना बुंदो बेफोर एकदम जों माने ससियेल मिडियाआव माने बेफोरखौ जों खोनायोब्लाथ' एसे बोरैबा दुखु मोननाय बायदि जायो लोगोसे नोंसोरो जेनेबा नोंसोरनि जेनेबा बानायबाय थानाय ग्रुप बा सर्ट मुभिफोर बा नोंसोरनि एलबाम बानायनाय नोंसोरनि लोगोफोर गारना लायोब्लालाय बोरै जागोन नङा होमबा लोगोफोर बेखौ माने फोथांनासो लाखिनांगौमोन दा नोङो खेबसेनो गाज्रि मोनना होलायबाय नङा होमबा बिसोर माने आखौ बैखि जावलायगोन बैखि जावलायगोन आरो माने एकदम जों बेफोरखौ माने खोनासंनो गोसो गैया नोंथांमोना माने सोरबाफोर माने मानसि सोंनो गोसो दंबा मानसि मिथिनो गोसो दंबा कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेनो एन्ड खालामसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदो बा आंनि बुंनाया सोरनिबा सायाव माने बुंफ्लांहरदोंब्ला बा सोरनिबा सायाव माने आंनि बुंनाया माने गोरोबहैदोंब्ला आंखौ निजिनि बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बिसोरनिया माने बेले बेजेखादै कनजितामोननिया माने हिन्जावखौसो बिराद गाज्रि गाज्रि बुंदोंमोन सिगां हिन्जावाबो बिराद गाज्रिखा आंनि नोजोराव बिराद गाज्रि मोनखायो कनजिताखौ आरो दा हौवायाबो माने एकदम आन्डारपेन्टजों मोसानाय आरो मोनसे माने भिडिअ लाना फैलायबाय आरो ओरैबायदि डेन्जार आरो माने फैसायानो फैसा आरो जेनेबा बिसोरना जायबायदि मानसिया इउटुब जा फेसबुक जा जायबायदि मानसिया भाइरेल जागोन होमबासो माने फैसा खामायनायनि लामाखौ एसे माने ओंखारनाय बायदि नुयो आरो मोजां कन्टेन्टआव जेब्लाबो माने थाब भाइरेल जानो नागिरा बेनिखायनो आं दिनै भिडिअखौ एसेनो एन्ड खालामसै लोगोफोर आंनि बुंनायफ्राव मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ सोरबा नुफ्लांबायदोब्ला साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन लोगोसे बे भिडिअनि बिखय आरो मोनसे आपडेट फैयोब्ला आरो गोदान आपडेट फैयोब्ला आं आपडेटखौ होफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो साबसक्राइब खालामना होदो बांसिनानो माने नायनाल' थाङो आरो ससे नायो माने स्किप खालायो ओमफ्राय माने साबसक्राइब खालाया कमेन्टबो खालाया आरो आं दिनै भिडिअखौ एसेनो खालामसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों